खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। सालबारियाव मिरुनि रायजो मन्थ्रि पंकज चौधुरिया आवहाटा लेमन प्रसेसिं इउनिट नायगिदिंफैदों। पानेरि कसुबिलाव उदालगुरि जिल्ला एबसुनि खुंगा 40 कोटि जथुमा। बाक्सानि उदालगुरियाव हाग्रानि मैदेरनि उदखार सिलिंखार खालामबाय गोबां आबादथिलि। गबरथना ओनसोलनि गंबा फरायसालियाव एबसुआ थाखो 6नि फरायसाफोरखौ गुणोत्सवआव बाहागो लाहोआखै। गुवाहाटीयाव सासे फालांगिरिया गावनि गलायावनो थैनानै थादों। मणिपुरनि बिष्णुपुराव दुंहाव थासारि 4 सुबुङा गोमानानै दङ। एलेङामारियाव सालबारि जिल्ला एबिएमसुनि गोख्रों सोमावसारनाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। साननैनि दावबायनाय हाबाफारिजों बाक्सा जिल्लायाव नुजाथि फैदों मिरुनि रायजो मन्थ्रि पंकज चौधुरिया। मख'नो गोनांदि दिनै बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय आवहाटायाव नुजाथि फैनानै नारें खाजिनि कारखाना आरो लेमन प्रसेसिं इउनिट नायगिदिङो मिरुनि फाइनेन्स रायजो मन्थ्रि पंकज चौधुरिया। नारें खाजिनि कारखानायाव नुजाथि फैनायजों लोगोसे रायजो आरो गुवार ओनसोलनि नारें खाजिनि आबादारिफोरजों लोगोसे सावरायलायो। आवहाटानि नारें खाजिनि कारखानायाव नुजाथि फैनानै सेन्ट्रेल इउनियन मिनिस्टार पंकज चौधुरिया नारें खाजि आबाद, बेरे फिसिनाय आबादनि जौगानायनि सायाव सरकारा आलादा खाबु होगोन होननानै बुंथिदों। मख'नो गोनांदि आसामनि गेजेरावनो नारें खाजि आबादजोंनो मिथिजानाय आरो आसामनि आबाद रांखान्थि जौगानायनि बिदिन्थि महरै जायगा आवग्रिनाय सालबारि महकुमानि आवहाटा गान्धी गुवार ओनसोलनि नारें आबादारिनो थुलुंगानाय बिबुंथि लाखियो सेन्ट्रेल मिनिस्टारा। बेराफारसेथिं सेन्ट्रेल मिनिस्टार पंकज चौधुरिया वर्ल्ड हेरिटेज एरिया हायुङारि मानास हाग्रामायाव नुजाथि फैनानै हायुङारि हाग्रामायाव दावबायो। दिनै मोनायावबो हायुङारि मानास हाग्रामायाव सम बारहोगोन होननानै मिथिहोयो। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 40 थान्दै जखनथाइखौ 10 आरो 11 जानुवारि 2024 खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों पानेरि कसुबिलनि बारलाम्फा हारिमु आफादनि गेवलां फोथाराव खुंफुंजागासिनो। जिल्ला आफादनि बुंथिगिरि आरो दिनैनि थान्दै मेलनि मासिगिरि मुस्रि रहित बसुमतारिया मासि लानानै दैदेननाय थान्दै मेलखौ बेखेवनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया। बेखेव बिबुंथिजों बिथाङा एबसुनि जोनोमनि जारिमिन, जोनोमनि उननिफ्राय हारियाव एबसुनि बिहोमा आरो बिटिआर गोरोबथानि दिनैसिम दफाफोर मावफुंनायनि सायावबो गुवारै बिबुंथि लाखिनानै बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय एबसुनि साफ्रोमबो मावथिफोरानो माहारिबादनि साफा एजेन्ट जानांगोन होननानै साफ्रोमबो थान्दैफोरखौनो खावलायो। थान्दै मेलाव नोजोरबोआरि महरै मिरु एबसुनिफ्राय फारियै लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, बुंथिगिरि अबिद नार्जारी, नेहाथारि आनन्द दैमारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म, लहित चन्द्र बर' आरो लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारिमोना बाहागो लायो। बाक्सा जिल्लानि उदालगुरियाव थांनाय मोनायाव फ्राय मा 35निबो बांसिन हाग्रानि मैदेरनि मोनसे गिदिर फालोआ सिलिंखार खालामबाय आबादारिनि गोबां बिगा आबादथिलि। थांनाय मोनायाव हायुङारि मानास हाग्रामानिफ्राय ओंखारबोनाय फ्राय मा 35निबो बांसिन हाग्रानि मैदेरनि मोनसे फालोआ गुवार आबादथिलियाव उदखार खालामो। गोबां बिगा फान्थाव बिलाथि, आलु, फुलकबि, बान्दा कफि, फान्थाव, अलकफि, फानलु बायदि आबादथिलियाव सिलिंखार खालामो हाग्रानि मैदेर फालोआ। हायुङारि मानास हाग्रामानिफ्राय ओंखारबोनाय हाग्रानि मैदेरनि फालोआ सिलिंखार खालामो गुवार आबाद फोथार, जायनि जाहोनाव जोबोद खहा जानांबाय आबादारिफोरा। गबरथना दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि बिग्राय स्वर्गियारिजों लोगोसे दखरानि मावथि सोद्रोमाफोरा बाहाबारि गोजौ फरायसालियाव बर' बिजोंनि थाखो 6नि फरायसाफोरखौ गुणोत्सव आनजाद लिरनायनिफ्राय गोख्रों सिग्रोमनायजों थाखो खथा नागारनानै थांनो बिथोन होदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा बेन्दोङाव थानाय गबरथना हालामाव गंबा फरायसालिफोराव थानाय बर' बिजोंनि थाखो 6नि फरायसाफोरखौ 2024 मायथाइनि गुणोत्सव आनजाद लिरनायनिफ्राय थाखो खथानिफ्राय ओंखारलांनो बिथोन होदों गबरथना दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा। बर' बिजोंनि थाखो 6नि बिगियान आरो सानखान्थि आयदानि सोंथि बिलाइया इंराजि रावनि सोंथि बिलाइ फैनायनि थाखाय खुद्रिखांदों गबरथना दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा।
थांनाय 29 आगस्ट 2023 खालाराव आसामनि गिबि मन्त्रि सोलोंथाइ मन्त्रि बे जेंनानि सायाव सावरायलायनाय जादोंमोन आरो गनायथिबो होनाय जादोंमोन। आसाम सरकारा जेब्ला बर' बिजोंनि थाखो 2नि बिगियान आरो सानखान्थि आयदानि फरा बिजाबखौ इंराजि बिजोङाव फोरोंनायनि थांखि लादोंमोन, बै समावनो एबसु आरो बर' थुनलाइ आफादा जथायै गोख्रों हेंथा होनानै बर' बिजोंनि थाखो 2नि बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ बर' बिजोंजोंनो फोरोंनांगौ होननानै गोख्रों दाबि दैखांबोदोंमोन। बेफोरबायदि दाबि खालामबोसेयावबो 2024 मायथाइनि गुणोत्सव आनजाद खुंनायाव थाखो 2नि बिगियान आरो सानखान्थि आयदानि सोंथि बिलाइया इंराजि रावनि सोंथि बिलाइसो जानानै फैदों। बेनिखायनो जेंनानि सायाव एबसु आरो बर' थुनलाइ आफादा खुद्रिखांदों आरो फरायसाफोरखौ थाखो खथानिफ्राय एंगारनानै थांनो थाखाय खावलायदों। थिग बेबायदिनो गबर्धना दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बाहावारि गोजौ फरायसालियाव फैनानै गुणोत्सव आनजाद लिरनायनिफ्राय जानगार जानो बिथोन होदों। गुवाहाटी नोगोरमानि भाङाकर ओनसोलाव बजरं ट्रेडार्स मुंनि गलायाव सासे फालांगिरिया थैनानै थादों। बुधबारखालि बजरं ट्रेडार्सनि बिगोमा फालांगिरि वासुदेव शर्मा होनानै सिनायथि होदों पुलिसआ थैनाय सुबुंनि मुंखौ। बिहारनि थागिबि वासुदेव शर्माया बजरं ट्रेडार्स मुंनि गलानि बिगोमामोन। थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिथ'नाय जायाखै, अदेबानि पुलिसआ जाथायनि सोमोन्दै नायबिजिरनो लाबाय होननानै मिथिहोदों। सा-सानजा रायजो ओनसोलनि मणिपुराव दुंहाव थासारि सोमजिफिनदों। बिष्णुपुर जिल्लायाव 4 सुबुं गोमानानै थानायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दुब्लियाव हाइजें आबाद मावनो खामानि मावहैनाय 4 सुबुङा न'आव फैफिनाखै आरो गोमानानै दङ। गोमानाय सुबुंफोरनि मुंखौ फारियै अयनाम रमेन मेटे, ताउदाम इबमसा मेटे, आहान्तेम दारा मेटे आरो ताउदाम आनान्द मेटे होनानै सिनायथि होदों पुलिसआ। मख'नो गोनांदि बिष्णुपुर जिल्लानि कुम्बी ओनसोल आरो थावबाल जिल्लानि आवंगु ओनसोलाव फिसा फिसा हाथियारजों गुलि गावलायनाय जाथायफ्राबो जादोंमोन। गोमानाय सुबुंफोरखौ नागिरनो रायजोनि पुलिस आरो मिरुनि पेरामिलिटारिफोरा आथिखालाव नाजागासिनो दं होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायथिदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय एलेङामारियाव बेकि दैमानि खुरखा खुरसि होबथानायनि बिथांखि लुनाय खामानियाव जोबोद गाज्रि जानायनि अजद दिखांनानै एबिएमसुनि सालबारि जिल्ला कमिटिनि बानजायनायाव संगठननि 100निबो बांसिन नेता कर्मी आरो रायजोफोरा गोख्रों सोमावसारो। मख'नो गोनांदि साननि 11 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम एलेङामारियाव बेकि दैमानि सेराव एबिएमसुनि गोबां नेता कर्मी आरो रायजोफोरा दै सम्पदनि गेजेरजों बेकि दैमानि खुरखा खुरसि होबथानाय बिथांखिनि लुफुंनाय खामानियाव खामानि मावनाय इन्जिनियार थिकादारआ गाज्रि खामानि मावनायनि अजद दिखांनानै सोमावसारनाय हाबाफारि लानाय जादों। सोमावसारनाय जायगायाव एबिएमसुनि सालबारि जिल्ला कमिटिनि सोद्रोमाफोरा अजद दिखांनाय बायदिब्ला एलेङामारियाव बेकि दैमानि खुरखा खुरसि होबथानायनि थाखाय 729 मिटार बाहागोआव लुनाय बान्दो लुनाय खामानिया जोबोद एसेल' जानायाव खुरखालांदों। बान्दोआ 3 कौटिनिबो रां खरसा खालामनानै रुजुनायाव खालि 6 एबा 7 दान सिगां बान्दो लुनाय खामानिया जागायजेनदोंमोनब्लाबो जोबोद एसेल' लुनाय खामानिनि थाखाय गोदानै लुनाय बान्दोनि बाहागोआ खुरखालांनायनि अजद थिखांदों। सोमावसारनाय जायगायाव एलेङामारिनि सोमावसारनाय जायगायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बिटिआर सरकार, दै सम्पद बिफान, जिल्ला प्रशासन, थिकादारनि हेंथायै गुबुन गुबुन स्लगानजों गोख्रों सोमावसारदों। सोमावसारग्रा हान्जाया बान्दो लुनायनि खामानिया जोबनायनि सिगाङावनो खुरखा खुरसि जानायनि सायाव सरकारनि नेम बायदियै तदन्त खालामनांगौनि दाबि थिखांदों। सोमावसारनाय जायगायाव बेकि दैमानि खुरखानायखौ होबथानाय बिथांखियाव जानाय गाज्रि खामानि मावनायनि हेंथायै फैगौ समाव गिख्रंथाव सोमावसारनाय जागोन होननानै हुमखि होदों एबिएमसुनि सालबारि जिल्ला कमिटिया। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।